हागासिनो जोंनियाव जिनो अखा कि अखा मैयानिफ्रायनो अखा आरो सारअन्थाइबो गोलैलायदों ओमफ्रायो मा खालामनो मा मानो बाहेरायाव ओंखारनो हाया दैबो लोमो बाहेराया ओमफ्रायो बेखायनो न'आवनो थाबाय थागासिनो आरो अखा दिनैहाय जोंहा रुटि जानो नागिरदों रुटि लादों आं रुटि लागासिनो बेदरजों जागोन दिनैहाय दाउ बेदरजों रुटि जायैया जि गोबाव जाबायमोन बेखायनो जानो नागिरदों आरो दिनैहाय जि जानो लुबैदोंमोन आं रुटि दिनैहाय जानोसै ओंखामखौनो बेसे जानो जाबाय थायोना ओंखाम बेखायनो सोलायनानै दिनै रुटि जानो नागिरदों आरो अखाबो हादोंना थान्दानो ओंखायनो दिनै थान्दाखाय रुटि नानानै जानोसै आरो नागासिनो आं दाबो जायाखै रुटिखौ नै नाबाय रेडि माखासे नै नाखांबाय आरो संगासिनो नै माखासेया मोनहांबाय माखासेखौ नै इयाव दोनदों हाथायावसो मोनहां जाजोब्बाय मोनबाथाय जानोसै मोनथ'जोबाखै माखासे दंबावो एसे बुरजायैनो दङ ओंख्रिया मोनखांबाय ओंख्रिखौ देखायनो आं संनाय ओंख्रिखौ देखायनो आं रुटिजों जानो नागिरनाय ओंख्रिखौ नै लोगोफोर रुटिजों जानो नागिरदों मोनखांबाय दासो दा रुटिखौ सावगासिनो आरो दा मोनखांबाथाय जानोसै रुटिखौ जानोसै माबायदि टेस्ट बरिया टेस्ट जादों गोथाव जाखादों जि टेस्टि गोथावखा नोंसोरबो संनानै जादो रुटिजों बेदरजों